दा ब्रेक जाथ'बाय नारेंखल जानोसै आया मा 50-50 लाबोलायदों हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो जोङो थांनो नागिरनाय जाहैबाय बहाय बै हाजोआव दा सान्दिया सनिया ओमफ्राय आदामोन फैगासिनो दङ बेयाव दङ जाहैबाय क्रेसार बिराद गिदिर क्रेसार मेसिन बायदिसो नुयो लोगोफोर नैबे क्रेसारनि बाला फै बुलायनोबा फै होनलाय सिथिंयो हनै एसेबो होसोबोयो एसेबो होसोयो फै बुलायनोबा फैनो ओरै थांजायोना थांजाया लामायालाय बिराद गिदिर क्रेसार दं नै बेवहाय खाथियाव थांनो मोननाय नङा CC केमेरा दं लोगोफोर जों सेसा होनो थांनो नागिरदों लोगोफोर नै सान्दिया सेसा माबाया सनिया सेसा बानग्रा दान्दा लाखादों हनै लाय सोमायाबो नै थांगासिनो दङ जोङो दायो थांगासिनो दङ दासिमबो सहैयाखै खय घन्टा नांगोनथाय बे हाजोखौ गाखोनायावहाय गोजाननिफ्रायथ' गाहायल' नुहुरो नाथाय खाथियाव थांब्लासो गोजाननि हाजोआ समायना होननाय बायदि थांब्लासो मिथिसिगोन आरो बेयाव जिरि जिरि दै बाज्रुमनाय दं बेफोरखौबो नोंथांमोननो देखायगोन समायना रमायना बिबारफोर दं बे हाग्रायाव दिनैनि ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांजोबनोसै बैयाव जिरि जिरि दै बोहैलायनाय दङ हनै गोजाननिफ्राय बारा सिनाया खाथियाव थांग्रोनासो देखायगोन नोंथांमोननो वाव बिउटिफुल बेरेफ्रा ओरैबायदि लालाबायदों हनै बेयावबो बैयावबो जा समायना नुयो दै बोहैनाया ज्राव ज्रावनो अन्थाइ गिसिखायो होनदां नै दुनदुनला ना मा दं बारा गोबाव थाजानाय नङालै
माइसुर पेलेसनि बिल्डिंखौबो रोमै रोमै नुहुरो हनै माइ दुब्लि ओरैबायदि शान्ति मोनलायदों बे जायगायाव फैनानै नंगौ नामा रिउ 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 रिउनो समायना रमायना सिनारिफोरखौहाय सिनफोरखौ बिनिफ्राय नुहुरजोबनो हाबाय लोगोफोर ओरैबायदि समायना मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा इसके मुंह में पैदाशी सुपारी है ये तोतला ओहो नोंनि आंनि गोरबोनि दाउ मैना आयौ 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 अखा दोमैबाय श्रीरंगा पाटनायाव अखा हाबाय हनै ओरैबायदि अखा हाबाय नै औ मान्दिया बे औ मान्दियासो मान्दिया ओमफ्राय माइसुर पेलेसखौ खिथे नुहुरनो हनै सामोनदि पाहार सामोनदि हाजोखौ खिथे नुहुरो लोगोफोर ओरै गाहायाव नायोब्ला स्राय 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 माइ दुब्लि सिनारि हारियालि हारियालिनो गाना बजाओ सोमखोर जोमै जानान नोंखौ बरायगोन आं बे मा गायदों थासुमलि ना मा जाखो ना खुम बिफां बैयाव ओरैबायदि बे हाजोआ नै गांसोआ फिसा फिसाल' नुहुरो ओमफ्राय नै बेबायदि गांसो गोजा आरो बै हाजोआ बेयावनो मोसागोन ओइ सुटिंआ ब्रेक जाथ'बायनो जोंनिया दानिया जानायनि गोदोनि गानफोरखौहाय रिकभार खालामफिनजोबदों कभार सं कभार डेन्सनि गेजेरजों दा ब्रेक जाथ'बाय नारेंखल जानोसै या मा बुस्थुलै बे मेक्सिमाम बावसो नायदों आयो माद्रासासो बाव जायो ओरैबायदि समायनालै लोगोफोर जायगायाबो नोंसाय बुंना फोजोब हाया डाबल डाबलसो लाफ्लांनानै लांबाय आङो गोसोआनो थोआखै नारेंखल जादों जों गाइस 50-50 जानोबा गोथावथार माय फेभरेट 50-50 हाथाय सेवो सेवा आया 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 मा जाखो दे Nah, itu nasi susah. Terus. La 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 la. Ayah, mau 50-50 bola boleh je? Hasil barang ni, birbai. Ayah. Sikit tambah yang. Nunggu nama. Noi sahaja bola je. ओरैबायदि गोजौ हाजोआव दंफैयो जोङो आं बेबायदि गोजौ जानायमोनब्ला दा बुहुमखौ खावसे लागौमोन आं नै अखा हानोसै नामा दा अखा थाइफ्रिबायलै दंफैजोबोनो जाखांनानै ओंखारलांनोसै लोगोफोर जोबखाबाय दा बैयाव ससे लाबावनोसै ओमफ्राय फोजोबनोसै ब्लगखौ एकदमबारे ओरै उरायहोगौमोन आं ड्रन थानाय मोनब्ला ड्रन गैयियावसो मजा गया बहुत मजा आया और अभी नीचे तक पैदल जाना है और भी गिरेगा तो गया काम से लगता है जाते जाते रात हो जाएगा नहीं होगा नीचे देखो ऊपर बहुत हवा है हवा तो बहुत अच्छा चलता है इधर ओरैबायदि समायना बा नुयो बे जायगाखौहाय दिनैहाय दिन्थिथारबाय आं नोंथांमोननो मा नंगौ नामा ओंखारलांनोसै लोगोफोर जोंबो ओंखारलांनोसै ओस गाहायाव सनियाखौ गावदांदांबा नुबाय नै समझ रहे हो ना माबा बिउटि पार्लाराव हाबनाय बायदिबो नुखाबाय बिउटि पार्लाराव हाबनाय बायदि रबलानि मोनसे
लाबावबायसो ने फाग्ला बिदिजों जायो बेसेबांबा गोजौ रिउ रिउ हाजोनिफ्राय ओंखारख्लायबोबाय लोगोफोर दासो हाजोआ बेनोमोन नै जोबथा गोजौ मेंग्लिजोबखाबाय गोलोमफ्रुजोबखाबाय दासो मोनदों आं दा नै सनिया सान्दिया मोननि कभार सं बानायहैदोंमोन हाजो थिखिनियावहाय नंगौ नामा दसे सम ओमफ्राय दा जोबनानै फैबाय आंबो ससे ब्लग बानायबाय ब्लगखौ बेयावनो फोजोबनो सानबाय आङो दा नोंथांमोनजों बयजोंबो बेयावनो बिदाय लानोसै सान्दिया सनिया बिदाय लाद' बयजोंबो बाय लोगोफोर एबाराव आंहा खामानिया एडिटिं जालायबाय टाइम गैलालाय बानायबाय थादो दा हरसे हाया लान दुखोना एंलायलायो दे बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव साबस्क्राइब खालाम गोदानै हाबसनफैदोंबाबो थुनानै दाबाव गाइस लोगोफोर बाय बाय